गाइस आंनि बे मोनाबिलियाव गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ खुलुमनाय अननायजों गासैखौबो बरायनायजों लोगोसे बे मोनाबिलि समाव खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। आसा खालामो गासै मोजाङै दङ। स' लोगोफोर दा आं माने ओंखाम ओंख्रिसो संबाय दंमोन आरोना मोनानि। ओमफ्राय आङो बेयावनो मोनसे भिडिअ नुबाय। ओमफ्राय लोगोफोर आं बे भिडिअखौ माने होनो सानदों नोंथांमोना नायबानो जाबाय जोबजासिम। अननानै हायोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। नोंथांमोनखौ गासैखौबो नायगोन जोबजासिम होननानै आसा खालामनाय थाबाय। स' लोगोफोर माने अखा हादों आरोना, ओमफ्राय एसे माथोखौ लाखै लाखै खोनागोनबो जानो हानाय। ओमफ्राय खोमसिथार आरोना, आङो माने लाइटखौबो लाफानाय जायाखै आरोना, माने सलारा माने न'आवसो दङ, ओमफ्राय आं लाबोफायाखैमोन। खोमसिबाबो खालामनाय जाबाय आरोना, नोंथांमोना गासै मोननो नाङा आरो। ओमफ्राय जुदि माबाफोर आंनि बुंनायाव देखायनायाव गोरोन्थि जायोबा नोंथांमोनखौ आङो निमाहा होगोन होननानै गासैखौबो नोंथांमोननिसिम आसा खालामनाय थाबाय। स' नोंथांमोननिसिम आंनि बुंनाय आंनि भिडिअ देखायनो गोनाङानो जाबाय मोनसे भाइरेल भिडिअनि सायाव आरो आङो भिडिअ लानानै फैफिनबाय। नोंथांमोना बेखौ जोबजासिम नाय। माने जोंनि हमजालायबाय आरोना, माने ndfb आदामोना हमलायबाय। स' बिथांमोनखौ जोबोद रोजा रोजा साबायखर नोंथांनिसिम आंनि खुलुमनाय अननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय नोंथांनिसिम आरोना, नोंथां आदामोननिसिम ndfb आदामोननिसिम नोंथांनिसिम। स' नोंथांमोना जि खामानिखौ मावफुंबाय थादो बेनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर। सानफ्रोमबो बिथांमोना हमनानै मोनगासिनो, माने बिथांमोनखौ जाय ड्राग्सजों लोब्बा थानाय, जाय माने निजिनि देहाखौ फाननाय, स' बिथांमोना हमफिनलायबाय। बिथांमोना हमनाय गेजेरजों माने मुस्लिम सेंग्रा आरो बर' सिख्ला माने ड्राग्स सोबनायनि सायावबो आरो देहा फाननायनि सायावबो बिथांमोना माने भिडिअखौ खालामदों। स' नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजों जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। स' नोंथांमोना नायलांबाय थादो। बिदिब्ला आं भिडिअखौ होबाय। दिनै मुस्लिम आरो बर'जों हाबा जालायनो मोना, नों बेखौ मिथिगोना मिथिया? हा? नोङो बेफोरबायदि गाज्रि खामानियाव थांनाय बेसेबां बोसोर जाखो, बेसेबां गोबाव जाखो? बिजों रिलेसन थानानैहाय 6 मास बायदि जाबाय। 6 मास बायदि जाबाय। नों हाबा जादों, बेजों हाबा जादोंना जायाखै? ओरैबायदि जायाखै। जायाखै। ओमफ्राय बे सासेयालाय, बर' हौवायालाय? आं बेखौ मिथिया, बिनिबो गोसो। नों बेजों हाबा जागोन ना जायामोन? हाबा लागौमोन। दिनै मुस्लिम आरो बर'जों हाबा जालायनो मोना, नों बेखौ मिथिगोना मिथिया? हा? नोंनि न'खराव नों खोन्थाहरोब्ला बेखौ दा ससियेल मिडियायाव हगारोबा माबायदि मोनगोन? ड्राग्स जानाय बेसेबां गोबाव जाखो नोङो? ड्राग्स जाला, आं सिगांसो जादोंमोन, नागारनानै 3 मान्थ 4 मान्थ बायदि जाबाय जायाखै। ओमफ्राय गान्जायालाय? गान्जाबो सोबा। जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया? जौ लोंनायाथ' बोसोर जाबाय। बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर दङ? साबेसेसो दङ? बबे एरियानि? नों जेरैबायदि गाज्रि खामानि मावो बेफोरबायदि सोर साबेसे दङ? आं सिनाया, जेबो। आं सिनाया। কি বস্তু এইটো? এইটো গাঁজা খায়, এইটো এনে ভূমিকে এইটো জানে। গাঁজা খায় এইটো। গাঁজা খায়? আচ্ছা। দৈও খায়, গাঁজাও খায়? গাঁজাও খায়? গাঁজা কেতিয়াবা খায়। গাঁজা কি কুইণ্টেল বিক্ৰী কৰিছে? লৈ আহে ডোঙেৰ পাৰৰ পৰা। ক'ৰ পৰা লৈ আহে? এই ডোঙেৰ পাৰ চাইডৰ। মেইন নামটো কি নাম আছিলে? সাধু। ফোন নাম্বাৰটো আছে না নাই? ফোন নাম্বাৰ নহয়, এই মোবাইল নাই, ডাইৰেক্ট যাই। दिनै मुस्लिम आरो बर'जों हाबा जालायनो मोना, नों बेखौ मिथिगोना मिथिया? हा? नोंनि न'खराव नों खोन्थाहरोब्ला बेखौ दा ससियेल मिडियायाव हगारोबा माबायदि मोनगोन? नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंथ' भिडिअखौ नुबाय। स' नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जुदि भिडिअ होनाय देखायनाया गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना आंखौ निमाहा होनो हागोन, बर'नि फिसा होननानै। स' ndfb नोंथांमोननिसिम जोबोद जोबोद साबायखर। स' बिथांमोनखौ बिदिनो आसा खालामनाय थाबाय हदायबो दायनिगिरिफोरखौ हमगोन होननानै, माने बिदि दाय मावनायफोरखौ। स' आंनि भिडिअआ बेखिनियामोन। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। हायोब्ला नोंथांमोना कमेन्टजों लोगोसे शेयार खालामनानै होदो। स' बिदिबा दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै, एसेनोसै। जय बर'हारिनि जय।